सानसे साननै नङा 7,000 बोसोर आरो जोङो बे हानिनो फिसाखाय जोंहा बे हायाव थांनानै थानायनि मोन्थाय दङ। बे हाखौ जोंनि बेन्दोंनि सिङाव लाखिनायनि दायित्वआबो जोंहा दङ। सापागुरि समस्तियाव BPF निफ्राय हितेश बसुमतारी आरो UPP निफ्राय इउजि ब्रह्म बिसोर सानैनि जुजिनायनि गेजेराव माबोरै जागोन? सापागुरि समस्तिया जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय मोन 12 एसेम्बलि बियाबनि गेजेराव बयनिख्रुइबो क्लिन एन्ड निटसिन UPP नि मोनसे बियाब। गतिके बेवहाय हितेश मा नाम होनदों? हितेश बसुमतारीया माने पलिटिकेल हिस्ट्रियाव एसेबां माने जोंनि बर'नि पलिटिकेल हिस्ट्रियाव आरो जोंनि बिथां इउजि ब्रह्मनि खाथियाव रुजुजाथाव मोनसे हिस्ट्रि क्रिएट खालामनायखौ जोंहा रेकर्ड गैया। गतिके बिथांमोना मोनसे समाव दादागिरि सिलोनि बोलोजों राजत्व खालामनो हादोंमोन। दिनै जोंनि बिटिआर हालामनि रावबो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा सिलायखौ जे गिया बिनि फलखौ नैबेबार होखाबाय आरो एसेम्बलि इलेक्सननि गेजेरजोंबो होखागासिनो दङ। बेसेबांसो मासि देरहागोन होननानै जोङो मोनदाइन देरहागोन बे सियर। माने मोनदाइना जोङो देरहाथारगोन बे सियर। बेनिफ्राय मोनसेयाव एसे डाउट जानानै दङ। बेखौ देरहायोबा जोङो मोनथाम देरहागोन आरो मोनथामखौ BJP आ देरहानाया सियर जानानै दङ। जिहेतु बे हादान एरियायाव गोबां समनिफ्रायनो बिदिनो लामा दलं जाबबाय, स्कुल फरायसालि बायदिसिना मेडिकेल गैया, नाथाय गोबां गोग्लैसोनाय एरिया जिहेतु नोंथांमोना सरकाराव फैबाय हिसाबै बे ओनसोलनि जौगानायनि मा खालामनो? बे हालामा माखासे हानि जेंना दङ। गिबियावनो जाय हानि जेंनानि थाखाय मानसिफ्रा बे हालामनि मानसिफ्रा जौगाथायनिफ्राय जानगारनानै थानो गोनां जादों। किन्तु मानसि हिसाबै थांना थानायनि मोन्थायखौ जों बयबो होनांगौ आरो जोंहा मोनसे मिजिं दङ। स्पेसियेलि नैबे एरिया मानास नेसनेल पार्कनि साखाथि फाखाथि जाय हाखौ दखल खालामनानै लानाय बर' फिसाफोर, बे फिसाफोरनि हानि जेंनाखौ जोङो सुस्रांनो थाखाय खोब गोख्रैनो जों मोनसे थांखि लादों आरो बेखौ जोङो गोजौआव सावरायगासिनो दङ। माबोरै गोरलैयैनो गोख्रैनो सुफुंनो हागोन बिनि राहा लामाबो जों लागासिनो दङ। गतिके माखासे लिगेल सिस्टेमफोरखौ मावनो थाखाय एसे सम लायो आरो बेखौ जोङो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों बुंथिनाया एसेबां गोरलै खोन्था नङा आरो बुंथिनोबो जों गोसो गैया। सम फैब्ला बिनि माबा फिथाइखौ गासैबो मोनजोबगोन। आरो जौगाथायनि बेलायाव बिथांमोनानो बन्सित जानानै थानांगौ बिनि बाथ्रा गैया। मानोना बिथांमोनानो थांनाय 17 बोसोराव जेखि सरकार फैयाथों मानो बिथांमोनखौ देरहाहोदों, खिन्थु जौगाथायनिफ्राय बन्सित जादों। जों खिन्थु जौगाथायनिफ्राय नैबे बिटिआर हालामनि बे हालामनि मानसिफोरखौ जोंनि UPP लिडारा मालाबाबो जानगाराव दोना। बावैसो सिगां मोनसे बाथानि दैदेननाय मोनसे NLF चेयारमेन लादोंमोन, नाथाय मा फोरमायगोन? नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड बियो BPF नि मोनसे राइट उइं आर्म स्ट्रागल अर्गानाइजेसन। बेवहाय हाग्रामा चन्दन ब्रह्म, सोरबा मा होनदोंमोनलाय हितेश, बिथांमोना थोंजोङै सोमोन्दो दंखायो आरो बे नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्डखौ जे BPF आ जोंनि बिटिआरआवहाय थानाय जाथि जनगोष्ठीनि गेजेराव असान्ति सृष्टि खालामनो थाखायसो दादों, दाङाबाजि लाबोनो थाखायसो दादों। बेखौ गासैबो रायजो राजाफ्रा, गासैबो जाथि जनगोष्ठीया मिथिखाबाय। बेखायनो बिथांमोननि साननाया मालाबाबो जाफुंनाय नङा। बिथांमोना दि बावैसो हुमखि होनायखौ जों नुनो मोनदों, बिथां बसुमतारी सार बिथांखौ ससियेल मिडियानि गेजेरजों हुमखिखौथ' मा होनो बयबो होयो। गावनि मोन्थायखौ सिनाया, गावनि सानस्रिखौ सिनाया, गावनि आब्रुथिखौ सिनायै मानसिफ्रा जाहाथा हुमखि होनायाव थायो। आं मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों। नोंथाङा जेब्ला सासे मानसिनि न'खरनि सेरजों लामाजों हान्थिलांगोन, नङा होमबा, बा लामाजों हान्थिलांबाय थागोन, बै लामाजों हान्थिलांबाय थानाय उदां गोसोनि फ्रि मानसिखौ एबा सासे मानसिखौ सोरबा मोनसे बा मासे सैमायाबो भौ भौ होननानै सोंखायो।
सैमायानो जुदि सोंनो मोन्थाय दङब्ला मानसि हिसाबै बयखौबो हुमखि होनो बिस्राबो मोन्थाय दङ खिन्थु हुमखि होनायनि फिथाइया मा जागोन बेखौ जोंनि समाजानो बिजिरगोन मानोना समाजा मिथिगौ बियो हुमखि होनो थाखाय हुमखि होनानै समाजाव माबायदि लाबोनो नागिरदों मा थासारि सोमजिहोनो नागिरदों बेखौ समाजा मिथिखागौ दा बिथांमोननि हुमखि होनाया जोंनि थाखाय फेक्टर नङा आरो बे माने बिपिएफखौ पावाराव लाबोनायनि थाखाय हयथ' इउएन नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्डआ बेखौ होदोंबो जानो हागौ खिन्थु जोंहा डाउट दङ बेखौ नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्डआ होआखैबो जानो हागौ मानोना बिथांमोना राइटिं होदों बेखौ होआखै बिटिआरआव गोबां बेखार लाइमोन जेंना बेफोरनि सायाव थारैनो खामानि होनो हागोन होनना फोरमायदों माबे बिटिआरआव गोबां लाइमोन जानानै दं साफ्रोमबो सेंग्रा सिख्लायानो थांना थानायनि राहा लामानि मोखांखौ नुगोन खिन्थु बिदि होननानै 17 बोसोर बिपिएफआ मावै खामानिखौ जोङो 1.5 मासनि गेजेरावनो मावनो हागोन बेखौ जोङो मालाबाबो साना जायखौ जोंनि रायजो राजाफोरा बिराद एक्सपेक्ट खालामदों बे एक्सपेक्ट खालामनायखौ जों जाफुंहोनो हागोन बे सैथो खोथा खिन्थु जोंनो सम मोनसे होनांगोन नंखायनो थांना थानायनि राहा लामा होनायजों लोगोसे जौगाथायखौ लाबोनायाबो जोंनि थाखाय मावनांगौ बिबान आरो बेखौ जोङो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि गेजेरजों मावनो थांगासिनो दङ